खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। डिब्रुगड़नि खवाङाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय, सानै सुबुंनि जिउ खहा आरो सा 8 जखम। नरेन्द्र मदि आरो अमित शाहआ हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमदों। एबसुआ हारिनि खौसेथि आरो गेरेमसा हारि दानाय थांखिजों बर'नि मोन 16 आफादफोरखौ लानानै नैथि जर'खा सावराय जथुम खुंदों। गुवाहाटी पुलिसआ मोन 25 खावनाय वाटार पाम्पफोरखौ बोखांनायजों लोगोसेनो सासे सुबुंखौ खादों। एमसिएलए सन्जय सरगयारिया गियान सोरां बिथांखिनि चेक रानदों। झारखन्डनि बारग' गिबि मन्थ्रि शिबु सरेनआ 81 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। नाहरकटियाव थाव रिक जाब्रथायजों सासे खामानि मावग्रानि जिउ खहा आरो गुबुन सासेया जखम। पाटनायाव 422 कौटि रांनि फ्लाइअभारआ बेखेवनायनि 2 दाननि उनावनो गावब्रादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। डिब्रुगड़आव गिख्रंथाव लामा जाब्रथाय, बलबमाव थांनाय सिबियारिफोरनि गारिया गिख्रंथाव लामा जाब्रथायाव मोगा-मोगि जादों। गंसे नङा गंनै गारिखौ सौख्रेबनानै खारलांदों गंसे नाइट सुपार बासआ। बे गिख्रंथाव लामा जाब्रथायाव सानै सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसेनो सा 8 सुबुङा गोब्राब जखम जायो। थांनाय हराव डिब्रुगड़ जिल्लानि खवां फ्लाइअभाराव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रथाया। मिन्थिनो हानाय बादिब्ला थांनाय हरनि समावनो बलबमाव थांनाय सिबियारिनि गंनै गारिखौ सिनायमोनि गंसे सुपार बासआ सौख्रेबो। बे गिख्रंथाव जाब्रथायाव सानै सिबियारिया जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन सा 8आ गोब्राब जखम जायो आरो जखम जानाय गासैबो सुबुंफोरखौ डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव थिसननानै फाहामथाय होनाय जादों। बबेखानि जखम जानायफोरनि गेजेराव सासेनि हालोदा जोबोर गाज्रि होननानै मिथिनो हादों। सिनायमोनि सुपार बासजों सौख्रेबजानाय गंनै गारिनि नाम्बारा जादों AS 06AA 5723 आरो AS 06H 1049। गंनै गारियाव सा 10 सिबियारिफोर दंमोन आरो बिसोर गासैबो खवां ओनसोलनिनो थागिरि। बिसोरनि गेजेराव सानै सिबियारिया जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन सा 8 सुबुङा जखम जायो। रिपर्ट बादिबा बे गिख्रंथाव जाब्रथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै गोथै सह'खौ बोखांहोयो आरो बे गिख्रंथाव जाब्रथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। बे गिख्रंथाव जाब्रथाया ड्राइभारनि गोरोन्थिनि थाखाय जानाय ना गुबुन जाहोन दं, बेयो पुलिसनि नायबिजिरनायावसो सोराङाव फैगोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया रबिबारखालि राष्ट्रपति भवनाव हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया हादरगिरि भवनाव हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमनाय बाथ्राखौ हादरगिरि भवननि सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला बिहार विधान सभा बिसायख'थिनि सिगां बिहाराव स्पेशल इन्टेन्सिभ रिभिजननि सायाव सावरायनो हेंथा दोलोआ दाबि खालामनानै सदनाव दुंहाव थासारि सोमजिहोनायनि बागै सावरायनो थाखायनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमदों होननानै आन्दाज खालामनाय जादों। गुबुन फारसे मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआबो हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमदोंमोन। आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ भारतनिफ्राय एक्सपर्ट खालामनाय मुवा बेसादनि सायाव 25% टेरिफ लागायनायजों लोगोसेनो भारतआ रासियानिफ्राय गोथां थाव बानायनायनि सायाव जरिमाना फोसावनायनि साननैसो उनावनो नखर मन्थ्रि अमित शाह आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमदों। दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि खौसेथि आरो गेरेमसा हारि दानाय थांखिजों बर'नि मोन 16 आफादफोरखौ लानानै नैथि जर'खा सावराय जथुम खुंदों। गुवाहाटीनि खानापारायाव थानाय आलासि जिरायसालि नब्लाङाव बर' माहारिनि जेंनाखौ आबुङै सुस्रांनाय, बर' माहारिनि खौसेथि, थामोनथा, रैखाथि, समाजारि थासारि आरो गेरेमसा बर' माहारि दानाय आयदाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' थुनलाइ आफाद, बारग' बिएलटि अनसाय क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो बारग' NDFB वेलफेयार एस'सिएशननि जथाय बानजायनायाव सावराय मेलखौ गुवाहाटीनि खानापारायाव थानाय आलासि जिरायसालि नब्लाङाव खालामनाय जादोंमोन।
बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मासि लानानै दैदेननाय सावराय मेलाव आबोब, बारग' भलन्टियार फर्स, बिटिआर प्रिन्सिपाल एस'सिएशन, बड' डिपार्टमेन्टनि टिचार्स एस'सिएशन, खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' बिमा गौथुम, पिपिसिसि, अल बड' प्राइमारि टिचार्स एस'सिएशन, बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन, दुलाराय बर' समाज, अल आसाम ट्राइबेल संघ, अल बिटिआर ट्राइबेल संघ क'अर्डिनेशन कमिटि दैदेनगिरिफ्रा मैखोमै बाहागो लानानै गोथौवै आरो गुवारै सावरायलायनाय जायो। गुवाहाटीनि पुलिसा रबिबारखालि मोनायाव नोगोरमानि पलासबारि ओनसोलनि गंसे दाम यार्डनिफ्राय खावनाय गं 25 दैनि पाम्पफोरखौ बोखांनो हादों। मोनसे स्रोत सुलुंनिफ्राय बिथा खालामनानै बे अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन। बे अपारेशनाव दाम यार्डनि बिगोमा आखतार हुसेनखौ खानाय जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सनाइखुलि ओनसोलनि गुबुन गुबुन थाग्रा न'फोरनिफ्राय दैनि पाम्पफोरखौ हरसेयाव खावनानै लाङोमोन सिखावफोरा। खावनायनि जाहोनाव गोबां नखरफोरावनो दैनि आंखाल जादोंमोन, जायनि जाहोनाव अजद बायदियै पुलिसनि नायबिजिरनाय जादोंमोन। बेनि बागै खाजानाय आखतार हुसेना गरायमारियाव सोलिबाय थानाय मोनसे सिखाव हानजानिफ्राय खावनाय पाम्पफोरखौ मोन्दोंमोन होननानै सिमान जादों। बेनि उनाव पाटासेल पुलिसा गरायमारियाव मोनसे अपारेशन खालामदोंमोन, नाथाय सन्देह गोनां सुबुंफोरा पुलिस सौफैनायनि सिगांनो खारखुमानो हादोंमोन। बिटिसिनि एमसिएलए सन्जय सोरगियारिया गियान सोरां बिथांखिनि चेक रानदों। उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय बिटिसिनि हरिसिंगा बियाबनि बेन्दोंआव दिनै एमसिएलए सन्जय सोरगियारिया बिटिसि सोरखारनि फ्लेगशिप सिक्किम गियान सोरां बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरनो राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होयो। मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों सन्जय सोरगियारिया गियान सोरां बिथांखिनि चेकखौ रानदों। बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार सीएम प्रमद बर'जों बेखेवजानाय गियान सोरां बिथांखिया रांखान्थियारि लोरबां थाखोनि फरायसाफोरखौ गावसोरनि गोनांथार गोनांथिफोरखौ सुफुंनानै गासै सोलोंथायावनो हेफाजाब होनाय। मख'नो गोनांदि बिटिसि सोरखारनि बे बिथांखिया हरिसिंगा बियाबाव 800नि बांसिन सुबिदा गैजायै एबा निखावरि थाखोनि फरायसाफोरखौ हेफाजाब होदों। बबेखानि बिटिसि सोरखारनि बे आगाना गासै बिटिआरआव फरायसाफोरनि थाखाय मख'जाथाव जौगानाय लाबोगासिनो दङ, जाय सोलोंथाइ आरो समाजारि जौगानायाव सोरखारनि गोसो होनायखौ गोख्रों खालामगासिनो। झारखन्डनि बारग' गिबि मन्थ्रि शिबु सोरेना 86 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। शिबु सोरेननि रुंसारि जानायाव सा-सानजा रायजोनि गुबुन गुबुन रायजोनि दैदेनगिरिफ्रा समबाराव जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। राजखान्थिगिरि आरो झारखन्डनि बारग' गिबि मन्थ्रि शिबु सोरेननि रुंसारि जानायाव भारतारि राजखान्थियाव सासे मख'जाथाव सुबुं आरो हारिसायारि मोनथाय आरो समाजारि न्यायनि थाखाय जिउनां चेम्पियन महरै गनायथि होदों। झारखन्ड मुक्ति मोर्चा राजखान्थि दोलोनि गायसनगिरि आरो झारखन्डनि गिबिसिन गिबि मन्थ्रि शिबु सोरेननि रुंसारि जानायाव गोथौवै दुखु मोनदों सा-सानजा रायजोनि गासै दैदेनगिरिफ्रा। भारतारि राजखान्थियाव सासे गोजौ थाखोनि सुबुं, दैदेनगिरि आरो बावसोमनाय राजखान्थिगिरिमोन शिबु सोरेना। बिथांनि जिउमाया अराय गोजोन जाथों होननानै मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराग सांमा आरो मणिपुरनि रायजो बेंगिरि अजय कुमार भल्लायाबो थागिबिसाफोरनि मोनथाय आरो रायजोआरि सिबिनायाव सोरेननि अरायथा बिहोमाखौ गनायनानै दुखु फोरमायदों। त्रिपुरानि गिबि मन्थ्रि मानिक साहायाबो सोरेननि नोजोर आरो थागिबिसाफोरनि थांखिनि फारसे बावसोमनायखौ मान बावो। शिबु सोरेननि रुंसारि जानायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गावनि दुखु मोननायखौ फोरमायदों। मख'नो गोनांदि आथिखालनि झारखन्डनि गिबि मन्थ्रि हेमन्त सोरेननि बिफा शिबु सोरेना गोबाव सम बेरामाव गोग्लैनानै दङमोन आरो दिल्लीनि गंसे देहा फाहामसालियाव दिनै जोबथा हां लायो। नाहरकटियायाव थानाय अइल इन्डिया लिमिटेड ड्रिलिं थावनियाव सोमजिनाय मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायाव सासे थिखानाय मावथिया जिउ खहा जानायजों लोगोसेनो गुबुन सासे मावथिया गोब्राब जोखोम जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बे जाब्रबथाया बाहादुरी ओनसोलाव थानाय NHK 40 आव थाव फोथाराव सोमजिदोंमोन। बे जाब्रबथायाव जिउ खहा जानाय मावथिखौ नाहरकटियानि बेन्दोंआव थानाय
हुदुफारा कनरिजान गामिनि आरो ड्रिलिंनि बिबानगिरि किरण गगৈ होननानै सिनायथिनाय जादों। बबेखानि बे थावनिखौ अइलजों कन्ट्राक्ट खालामजानाय एशियान ड्रिल टेक इनार्जिजों सामलायजानाय जादोंमोन होननानै रिपर्टआव मिथिनो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला अपारेशननि समाव गगৈ आरो भेंकाटनि गुबुन सासे मावथि महन सनवाला मोनसे गिदिर लहानि पाइपजों गोग्लैसिनजादोंमोन, जायनि जाहोनाव गुबुन खामानि मावग्राफोरा बिसोरखौ बोखांना देहा फाहामसालियाव दैथायहरनाय समावनो गगैआ थैदोंमोन। बेराफारसेथिं गोब्राब जोखोम जानाय सनवालखौ गोगो फाहामथाय होनो थाखाय आथिखालाव डिब्रुगढ़नि आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरबाय। बे समाव अइल ड्रिलिं एन्ड प्रडाक्शन वार्कार्स इउनियनआ थिकादारनि सांग्रांथि गैयैखौ गोख्रोङै सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। बिहारनि गिबिसिन डाबल डेकार फ्लाइअभाराव दाथायारि जेंना नुजादों। पाटनायाव लुफुंजानाय बे फ्लाइअभारा 2 दान सिगां बेखेवजादोंमोन। जोबोद बाखनायजानाय डाबल डेकार फ्लाइअभाराव बावैसो गोबां अखा हानायनि जाहोनाव गावब्रानायखौ नुनो मोन्दों। राजा लामानि सेर सेर थानाय फ्लाइअभारखौ 10 जुनाव बिहारनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमारआ बेखेवदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।